दासो समायदों ना बिमा हेपि दिवाली हेपि दिवाली अमाखौ मा गावदो आरो बमा गावालां नों गावनो बिमा नाङा गावा नोंनो थसे गावनो हाया आंनो गावथारनोसै गिलायलाङोबोला बमा बुस्थुफोरजों एथ' बिख्लो गोबा ओरैनोबा दुगाथार माथो बोरैबा बेरदेरनानै मोखांफोरा खामलाबजोबबा र' ओरैनोबा बोरमा मोसौ गुजुनायखौनो बादावो आङो दे सावहरलाय सावहर आयौ जानाय नङालै दे सावना गार' आयौ गिलु बालु दे खामनाय लोगो लोगोनो गारहर खामबायना बिमा खामायना बुम आयौ स्टुबा माबाया गोलाव गुसुङा माबाया साला हाराम नखर गथ'आ खामाखैनो ओरैनो बिख्ला गोबा खासला बादावदो बे कुकुर गथ'आ इमान किया याबा बे जम बुस्थुफोरजों बाबा नोंना मोस्रोमनि बिख्लोसोलै इमान गिखो नोमाया खोथानाय नोंनो बे मोस्रोमनि बिख्लोखौ जालाना नामा नोंना देलाय बाबा दे खेबसे गावथारब्रा सिगिनो मोना दे खिन्थु दे सिगियाब्रा ओरैनोबा थांनाय बोसोरनियानो खेथ्रआव हाबना दं आयौ आयौ नोमफाया माबाया सिजानाय गथ'आ एकदम बादाव होदों बेयाव मोनगोनसो गथ' थांनारगोन आमा माबा बादाव होनो खेबसे गावनो होसन नोंफाखौ दे गाव दे बादाव होला दे एबार सिगिबा हले मानसिखौनो सावफ्रामबोला गेन्देलजोंनो बाबा खोमानि पर्दा जिरांलै सथि इखौनो गिबाय आंथ' ग्रेनेडबाबो गावनो हागोनसोलै ग्रेनेड गावग्रा दुनियानि जेसेबां गिदिर बमा दं सब गावनो हाबावोसो आङो रकेट लान्चारखौबो गावनो हागोन आरो निउक्लियार बमाखौबो गावनो हागोनसो आङो बारा पुटानि देखायनो गथ' बहानि इमान खबदां रायलायग्रा जादों सोलोंदो बे आसि बमाखौथ' गावनोनो लाजिबावो आङो एटमखौनो खुगायाव लाना गावबावो आङो थैनो लामा मोनाखै गथ' बबे एटम बमाखौ खुगायाव लाना गावग्रा बे हरलाय हायानो हायो नाना गथ' खुगा जिलांजोबगोन बहा खुगायाव लाना गावनो नागिरदो बे मानि बेलाय नर्मेल बमासो दा गाव दे गाव लावखाथोलै साला ओइनो पेकेटाव दं प्लास्टिकआव दे गाव इनो बमाया गाव दे नाय जोंफोरखौ माबायदि गावो गयलालै सेस खामलावजोब्बाय बेरदेरलाजोब्बाय गैलालै सुवाद गथ' बबेयाव गारदेरना हरदो बियो सेस साला अरिजिनेल बुस्थु माइलि बिदान खाथियावनो गारदेरना हरदो बोरो नोंनि खुगायाव लाना गावग्राया है बाबा इ बमाया खुगायाव लाना गावग्रा बमा नङा माथो मानसिनाव गारदेरग्रा बमासोयो बेखायनो नोंनाव गारदेरबाय आङो बायजाद साला मोनसेयासो खुगायाव लाना गावग्रा बमा नोंखौ बमा खालामलां दिनै गावगोनलां साला केन्डेलजों सावफ्रामजोबलां बोरलै मा जादों नोंखौ गोदाव सोराव खालामनाय जाखो बेलाय बिफाबा फैसा होनायसो बमाखौ गारदेरना होनाया मा बमा गावदों बेलाय बाबा आंखौ बमा गावनो होआखै होआखै नोंखौ मालाबा बारा गावनांला दे आबौ दे मोखांफोरा बेरदेरगोन दै लावबाबो अरजायालै बेफोरबायदि गथ'आ देलाय आबौ नोङो मोनसे गावलाय बाबा गावद्रा आला गियो आबौ हे गावनाय नायब्रा खेबसे गावफेराखै आङो फिसौ नैलै र' ने थसे गाव गियालां हा बोरैथो गावो बेफोरखौलाय अराव सावनानै खामनाय लोगो लोगोनो गामसायाव सोना ला होमबानो बेरगोन आबौ मा गामसा सिङावसो बेरो फुरा गुब्रु होजोबो नालाय बे बिदानखौनो गथ'आ सावनोसै आं होनबा दे सावनानै गामसा सिङाव सोना ला दै आबौ नंगौना नङा जाखोलै बेलाय माथो बेरगोनसोलाय जेबो जाया आबौ इ बमायानो गामसा सिङाव सोनानै गावग्राखा बमा जात बमा ओंखारदोलै नोंसोरसो मिथिसिगौ आरो दे गाव खामबाय सोदो अदलाबजोब्बाय माबा खामलाबजोब्बाय लोगो जोंहा बेरायनो थांनि हर जाबाय माथो लोगो हरावनोथ' मोजां नुयोहाय फाग्लि सोर माबायदि लाइट लगायदों नायनोथ' थांथ'लाहाय
बहाबा मोदायफोरखौसो लोगो मोनलाबायगोन नोंबो जाथारहाय मानसिया ओइ आब'मोन मा राजा राइन' बमा आरो हाइड्रजेन बमा बायनो फैसा हरलाय गैया दालाय बबे दखानाव बमा मोनबानांगौ बन्द जाबाय मालायनावनो बिहैलाबायना गावहैनोसैलां होमबालाय नाङा हर जाबाय मोनगोनसो गथ' दाब्ला मैथाखौब्ला बमा गावाखै नोंसा हो गावदोंमोनलै जोबजोब्बाय मा बमा बायदोंमोन नोंसा आसि बमा एटम बमा फुलजारि रकेट बमा आरो आलु दालि बमा गासिबो बायजोबदो जोंहा नै जोंहा नादि बुजाथिंबावलै गावखौ लायनो हायि लाबदो मनासे गाहाम नै जोंहा नादि बस्थासे लाबदोंमोन गावजोब्बाय नै जोंहा नादि बस्थाबा लाबदोंमोन नै जोंहा नादि आरो ट्रेक्टरसे लाबोना गावफैबावदों थगायदो दे नोङो ट्रेक्टरसे लाबोनाया दानो जोबो आरो नोंसा बादि जोंहा थरसे गावाब्रा पेकेटै पेकेट कार्टुनसो गावो नोंसानाव ओंखाय गेस सिलिन्डार बमा दं जोंहानावदि दंलै डेन्जार गोसा बेरो नै जोंहानावबोसो दं दे गेस सिलिन्डारालाय नै इखो गावनो हागोन ओंखाय गावनो हागोन जोंहादि गावखांबाय हायोब्रा मानो हाया इलाय थां लायना गावफैथां हायोबा थां हाया गारा ओइ र' लायनि र' बहा मा लायनो गेस सिलिन्डारखौ गावफैनो लाङाबो फैनो लाङा मोनाखै गथ'फोर आयु गिलुबाल' सोर खोथाय नोंसोरखौलाय गथ'फ्रा सोर खोथाया ओइ मैथा खावब्ला लानो मालाय गावसा गावदोनो हाय गथ' नोंसोरनो फा सानफाया खोथानाय गेस सिलिन्डारखौ गाव होनानै आया जोंहा इदि बमा लाबोदोथ' गावना थैहैबानो जाबाय नोंस्रानो आंलाय बमा गैला होननायखौसो बुंदोंमोन दा थां गथ' बेजों लोगो जाबाथाय गथ'आ गाज्रि जागोन बिफा जोलै फिसा ओइ सिख्लाफोर बाप्पे मोजाव बहुत गन्डगोल दिगदार हो जाएगा बिफा बादि डायलग माराल' जागोन बे ओइ थांसैलां दाब्ला र'ब्रा रायबाय थायोलै बिसोरो ओइ फुलजारि सावनो आंनाव दंलै दै सावालां फुलजारिखौ लेडिसफोरासो सावोलै आंनावदि राइन' एटम बमा दं हे नोंगो थसे गावनायनायनो हरब्रा मैथाखौब्ला ओरै फैलाय होनबा मा ओइ सिख्लाफोरनि ग्राउन्ड सिङाव खाथियाव गारदेरना हर होनबासो होगोन आङो इसोरनि खाथियाव गारहरनांगौ नै हर लाइटारखौबो हर साला हेपि दिवाली बोरहाय बिसोरखौ